एसे गोसोखां 24 घन्टा संसाराव मानसिफ्रा दावबायबायो 24 घन्टा एर'प्लेन गाखोयो ट्रेन गाखोयो नाइट सुपार दं दिनाव खाग्रा बास दङ आरो जों बाइकजों थांलाय फैलाय खालामो गुबुन गुबुन जोङो ट्रेन्सपर्टेशनजों थांलाय फैलाय खालामो बे समाव नों गाखोनाय बासआ नों सालायदों बास सालायग्रा मानसियानो लांजाब्ला मा जागोन एक्सिडेन्ट नों दावबायनाय गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय मुम्बाइ थांनाय लन्दन थांनाय निउयर्क सिटियाव थांनाय बे फ्लाइटआनो बे समाव थांगासिनो थानायाव पाइलटआ लांजायोब्ला रेड सार्ट जाबाय बिथाङा अब्ला मा जागोन फ्लाइटआ एक्सिडेन्ट जागोन क्रास जागोन ट्रेनाव जागोन बासाव जागोन फ्लाइटआव जागोन गासै जायगायाव जागोन थाम थिम जानायबा थांगोन थाम थिम जायोब्ला थालांगोन गोबाङा थैगोन गोबां एक्सिडेन्ट जागोन हाहाकार जागोन जों बेखौ खनबोबायना जगतत हाहाकार हब उन्दुलांगोन हरनि समाव सोरबाया नाथाय लांजायोब्ला जों सहैबाय जोंनि दंनायफ्रा थालांबाय थाखा फैसाबो थालांगोन घरिया थालांगोन मबाइल फन थालांगोन मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट थालांगोन जोंनि गासैबो नुनो मोननाय दांनो मोननाय गासै संसाराव बुथुमनानै थालांजोबगोन बेबायदि सम जासिगोन जायफ्रा थालांगोन सैताना रुल खालामसिगोन बे समाव जोंहा बोलो गैला गिर्जाया लांजाबाय the temples of God होनोसै आं many temples we have many temples of God sitting here today दिनै जों गोबां इसोरनि मन्दिर गंसे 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 जों दंफैयो आरो जों बे फिसा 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 मन्दिरफ्रा लांजासिगोन ना बे समाव no more temples on earth no more church on earth गिर्जाया थाबानाय नङा बे समाव total लकडाउन जानो हागौ total बे समाव हाहाकार जाबाय नालाय बे समाव असम्भब जाबाय दानिया फैनि मा फैबावगोन बे समाव 666 खोनासं दे जायफ्रा खोनायाखै खोनासंनायफ्रा मिन्थिखायो खोनायिफ्रा मोजां बुजिफ्रा खोनासंनानै माइक्र'चिप 666 टि जोङो उन्दैनिफ्राय खोनाबोदों जोंनि सिगांनिफ्राय दङ बाइबेलाव लिरदों बे 666 टिया रेडि जाबाय जायहा थाम थिम खालामदों बिथांनि नामखौ खोनासंनानै ला गुगोलाव नाय दा दानाय दाहायनाय गाबोन नाय बिथांनि मुङा डक्टर कार्ल CARL कार्ल W. Sanders SANDERS डक्टर कार्ल W. Sanders बिथाङा बेबादि डिजाइनिंआव एक्सपार्ट जानायखाय गुबुन साइन्टिस्टफोर 100 जनसो टीम बिसोरहा दंमोन आरो बे मानसिया बेखौ बानायदों $1.3 million फान्ड बाहायनानै बेखौ बानायदों बेयो थाम थिम जाबाय डेनमार्कआ अलरेडि पास खालामबाय लाजोबनांगौ होननानै मानोना बाइबेलाव लिरखादों फरायनो हागोन सोरबा फराय दं माइक्र'फन लाना फरायसाय एसे हेल्प खालाम जागोन आंनि थाखाय नुजाहोजानाय नायद' नुजाहोजानाय 13 बालाबनि 16, 17 आरो 18 सिरि 13 अध्यायनि 16, 17, 18 पद मोनथाम सिरिल' दे फरायदों chapter 13 verses 16, 17 and 18 आङो फरायनाया जिसुनि आरो बियो बयखौबो उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौबो गोनां गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो गहोजानायफोरखौबो लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सावथुमनाय गोनांखौ
नागारनानै रावबो बिनो नङाब्ला फाननो हायै बायदि बेयावनो आखलखौ नांगौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 666 नांबार खाफालाव बुनाय नङा आखायाव बुनाय नङा मोदोमाव बुनाय नङा नाथाय बियो इमप्लान्ट खालामनाय माइक्र'चिप as big as the grain माइरंजों समान फिसा बेखौ बेबायदि लिरदों 0.075 millimeter in diameter 0.075 millimeter in diameter एसेबां फिसा बेयाव मोनसे लिथियाम बेटारिबो दङ आरो बे बेटारि गोनां बे माइक्र'चिप बेवहाय बेसेबां कम्पनेन्टफ्रा बेवहाय स्टोर जागोन मिथिगौ ना 250,000 सानदो बेसेबां जायो 250,000 एसेबां कम्पनेन्ट्सआ बेवहाय स्टोर जागोन मेडिकेल रेकर्ड थागोन क्रिमिनेल रेकर्ड थागोन दङब्ला बेयाव आधार नम्बर थागोन बेयावनो थाजोबगोन बेंकनि गासै रेकर्ड डाटाफ्रा थाजोबगोन गासैबो क्रेडिट कार्ड बेयाव थागोन ड्राइभिं लाइसेन्स थागोन गारिनि रेजिस्ट्रेसन बेयाव थागोन गासै डकुमेन्टारि स्टोर जानाया बेवहायनो जागोन आरो बेखौ खाफालाव इमप्लान्ट खालामगोन बिगुर सिङाव आरो नङाब्ला आगदा आखाइ बेखौ इमप्लान्ट खालामगोन इनसार्ट खालामगोन आरो बेखौ होनो थाखाय बे एन्टाइक्राइस्टआ गिजानि बेरेखा जिउआ थाम थिम खालामखाबाय सेबोनोमोन हायोब्ला देग्लायबो नाजागोन खालमासि नाजागोन जाय लानांगौ बियो गासैखौबो बुंदों बाइबेलाव दासो फरायदों जोङो गासैबो रोंनाय रोङै गेदेर उन्दै गासैबो लाजोबनांगौ बाइबेलाव लिरनाय बादिब्ला आरो होजोबगोन मानो होगोन बेखौलाय गावनि मानसि खालामनोसै सैताना जिसुखौ आनजाद लानाय समाव बुंदोंमोन गावखौ दिन्थिलायनानै बुंदोंमोन नोङो आंखौ खुलुमला होनदों आरो if you worship me just once खनसे आंखौ खुलुमब्ला आं नोंनिफ्राय गासै नुनाय मानि दंनाय मानिखौ नोंनो होजोबगोन होनदों आरो बुंनायनि मानि दं सैताना क्लेम खालामदों सैताना गावखौ वर्शिप खालामनायखौ लुबैदों गावखौ खुलुमनायखौ लुबैदों गिर्जाया गावखौ खुलुमा गोथारफ्रा गावखौ खुलुमा माब्लाबाबो खुलुमनाय नङा जोङो नबुकदनेस्सार राजानि समाव दानियेला खुलुमाखै साद्राक मेसाक आबेदनेग'आ खुलुमाखै संसारनिफ्राय खुलुमजोबदों जों खुलुमनाय नङा बे सैतानखौ बेनि जिउखौ बेनिखायनो जों बेखौ हेंथा होग्रा आरो बे जोंखौ आनजाद लाग्रा बेनिखायनो सिल बुनोसै मोनसे सिल बुनोसै बियो खाफालाव बुनोसै आखायाव बुनोसै बियो माबादि माइक्र'चिप होनानै आरो बेखौ लायाब्ला बायनाय फाननाय गैया नोङो 1-1.5 लाख थाखा मोननो हागौ सेलारिया बेखौ लाब्लाजोबबाय लानानै मावनानै जानो ना लाबाबो सोनानै थानो बाइबेलाव लिरनाय बादिब्ला बियो एन्टिक्राइस्टआ जेब्ला गावखौ श' अफ खालामगोन दिन्थिगोन नुजागोन आबुङै अब्लासो जानांगौ नाथाय दिनैनो बेखौ सिल होग्रोनो नागिरदों मानसिनि खाफाल आरो आखायाव बेखौ इनस्टार्ट खालामनो नागिरदों गावखौ खुलुमजानो लुबैदों मा जागोन बेखौ लाब्ला जेदिनखालि हमनानै ला गामि बेबादि मोनसे अफिस बानायफैबाय मोनसे बुथ बानायफैबाय सेटआप खालामफैबाय आरो ना सेन्टार बेवहाय माखासे मानसिफोर फैगोन न'खर लिंहरनो हागौ आरो बे समाव बुंगोन ओरैबायदि प्रग्राम जादों होननानै
बे समावहाय खाफालाव लानानै थांबायब्ला दसथायाव फैदोंमोन रंजा बाजा फोरबोनि मानसि हिसाबै नाथाय 11थायाव बेखौ लानानै न'आव थांफिनबायब्ला खावसे मेसिन जानानै थांबाय बियो खावसे कम्पिउटार जानानै थांबाय बियो खावसेया मानसि जाबाय मानसियैनो दङ आरो खावसेया मानसियैनो दङ खावसेया कम्पिउटार जाबाय नोंहा जेबो प्राइभेसिबो गैला लानाय मानसिया सैतानखौ रायनोबो मोनला I cast him out होननो हाला नोङो Demon, evil spirit, I cast you out in the name of Jesus होनब्लानो भुतफ्रा खारखायो जिसुनि मुङाव ओंखारलां नोंखौ आं दानो कमेन्ट होदों बिथोन होदों ओंखारलाङो जिसुनि मुंखौ लानानैहाय नाथाय बे समाव हाला आं लाबायब्ला आं हाला परिबर्तन जानो हाला बोखारनानै गारजाला बियो आखाइनिफ्राय बेनिफ्राय आरो मोनसे बिपदआव खैदिन थांनानै थानायावनो बेखौ लाबायब्ला अब्ला बेयाव जे बेटारि दङ बेथ' चार्ज जानांगौ ना बिनि चार्जारा मबाइल चार्जार नङा नोंनि देहानि बिदुंजोंनो मानसिनि बे टेम्पारेचार बडि टेम्पारेचारजोंनो बियो चार्ज जाबाय थागोन बेटारिया चार्ज जाबाय थागोन हारसिङैनो बेबायदि फांसन जागोन बाइबेलावसो लिरदों आंनिफ्राय बुङाखै आं आरो बे डक्टर सेन्डार्सआ बेयो जिसुखौ सिनाया बानायखांबाय बियो थोनजानाय बादि आरो बियो सानसेखालि सासे मेडिकेल डक्टरनाव थांना सोंहैदों आच्छा बेबायदि माइक्र'चिप बेबायदि दङ लिथियाम बेटारिबो दङ बेवहाय बे बोरैबा लिक जायोब्ला बोरैबा बार्स्ट जायोब्ला बेरफुयोब्ला लिक जायोब्ला बे मानसिहा मा जागोन फरायसाय नोंसोर फराय 0 बालाबनि 2 सिरिखौ फराय नुजाहा जानाय 10 बालाब चैप्टार 16 verse 2 बे खोथाखौनो बै मेडिकेल डक्टरा बुंदों डक्टर सेन्डार्सआ सोंहैनायाव डक्टर सेन्डार्सखौ बे मेडिकेल डक्टरा बुंदों गावथ' मेडिकेल डक्टर नङा बियो साइन्टिस्ट डिजाइनिं एक्सपार्टसो बियो आरो सिगांनि आरफआ थांनानै गावनि खुरिखौ हायाव लुबाय आरो जुनारनि हांखो बुजानाय गोनां मानसिफोर आरो बिनि मुर्तिखौ खुलुमग्राफोरनि सायाव गाज्रि आरो साहाग्रा गाराय जाबाय गाज्रि बेसेबां गाज्रि बेवहाय एलाबरेट खालामाखै ओरैबायदि गाज्रि गिदिर थिफुखानाय गाज्रि जाबाय मोदोमनि मोनसे जायगायावहाय बिनि थाखाय डक्टर गैला बेखौ फाहामनोबो हाला मा जागोन गिथाव गोथाव जागोन सैताननो बेखौनो नांगौ दिनै जोंनि मण्डलिनि सोद्रोमाफ्रा ख्रिस्ट'खौ मोननायफ्रा जिहेतु बेखौ खुलुमनाय नङा नालाय बेनिखायनो गावनो मोनसे जोलैखौ जेनेरेट खालामनो बियो गोसो जादों साइन्सनि गेजेरजों जेनेरेट खालामनो गोसो जादों गावखौ खुलुमग्रा हानजा दिनै लुखांदों आरो गावनो कनभार्ट खालामगासिनो दं दिनैहाय एसे उनाव रायज्लायनो हानाय ला दिनैहाय आं बेखौ स्पष्ट बुंखायो दिनैहाय गुगोलाव गोबां मानसिफ्रा देग्लाय जइन जानो हागौ जों मिथिया सोर जोंनि न'खरनि जाथि खुरमाफोरनिफ्राय आनजादाव गोग्लैनो हागौ बेनिखायनो जोंनि टपिकआ जाबाय वाट्स एन्ड प्रे सिरिमानानै था आरो आरज खालामफ्लाय मा बिथिंनिफ्राय बबे बिथिंनिफ्राय फैगोन जोङो फात्ता मोननाय नङा सिरिमानानै थायाब्ला मानोना जोंनो दिनै गोबां मोनदायनायखौ जोङो हास्थायो आङो सिगांनि सेमिनार प्रग्रामफ्राव बुंनानै थांखाबाय रावनिफ्रायबो जेबो दालुबै बे मुगायावहाय रावनिफ्रायबो थाइसेबो जेबो दालुबै मावनानै जा गाव खस्थ' खालामनानै जा नङाब्ला देग्लायनिफ्राय मासाव 1 लाखसो खामायनायनि बोलो नांनाय नङा देग्लायनिफ्राय खालमासिनिफ्राय बेबादिबो स्कप दङ Satan has already arranged this सैताना बेखौ दिनै बानायखाबाय फर्म मोनसेल' फिलआप खालामनांगौ गोबाङा मिथिबायगोन मा जागोन सिगिनायनि खोथा नङा is what going to happen is coming to every family to every young man every young lady जों साफ्रोमनिसिमबो बे फैगासिनो दङ खाथियाव फैबाय आरो मोनसे समाव जों बेबायदि गसंनानैबो बेबायदि प्रिचिं होनायनि स्कपबो मोननाय नङा मानोना हेंथा होग्राफोर
नैबे एन्टाइ क्राइस्टनि जिउआ नुजागासिनो दंखायो सिं सिं बियो सेहेरा ओंखाराखै शिलं बादियाव मोनसे हानजाखौल' बुंनोसै आं अल्ड टेस्टामेन्टआ आउटडेटेड जाबाय होननानै बुंबाय निउ टेस्टामेन्टआव थांनानै थानायफोरनिल'मोन बे जोब्बाय दिनै जोंनि थाखाय बाइबेला गोदान जानांगौ आउटडेटेड जाबाय गोदान लिरफिनबाय दिनैहाय गावनि कनभिनियेन्ट बादि गावनि सुबिदा बादि गाव हामजानाय बादि बाइबेलखौ लिरस्लायबाय आरो बेखौ लानानै गाव गोसो जानाय बादि मावबाय गोबाङा बेबायदि टेम्पटेसनाव गोग्लैबाय फेल अवे फ्रम जीजास जों गौराङाव खोनाखादों गौरांनि मानसिफोर दंब्ला जाय मानसिया सैतान फुजिग्रा शिलंनि मोनसे गिर्जायाव बियो लिडार कमिटिनि लिडार ओमफ्राय बियो जेब्ला बाइबेलखौ नायो बिनि बाइबेलाव जेबो लिरनाय गैया जाहैदों आरो बिनि बाइबेलावहाय बेबायदि नायब्ला जोंनियाव दंना नै लिरनाय दं दा बेनि बेबायदि राइटिं बेबायदि लेटारानो गैयानो मोनसेबो whenever he looks at the Bible to read फरायनो जेब्ला बियो बाइबेलखौ खेवो आखर मोनसेबो गैया बिनि मगनाव गासैबो व्हाइट पेपारानो लांदां जाहैबाय आरो ओमफ्राय बे जिसु मुंखौ मख'नो हाला एसेबां गोरों गोरा जाबाय गिर्जा दैदेनग्रा लिडार जाबाय बियो जिसुनि मुंखौ मख'नो हाला because he became a Satan worshipper satanist सैतान खुलुमग्रा जाबाय बियो आरो बेबायदि हानजा बांलांगासिनो दं बांबोगासिनो दं फैगासिनो दं आरो दिनै जायफ्रा बे बांसिन मोननायखौ मावनो नाङा जोंनि मानगोनां बिसोर साबा दहाय बुंदोंमोन जों माबायदि मावख्रुबनांगौ जोंनि फरायनाय जोंनि मावनानै दांनानै बेबायदि जिबनखौ खांनांगौ बेनि थाखाय बुंलांदों ओरैनो बांसिन जों खामायनो लुबैयोब्ला आनजादाव गोग्लैगोन फर्मल' फिलआप खालामनांगौ बेसेबां थाखा नांगौ मान्थलि होगोन नोंसोरो बेखौल' माव जइन जाखांनायनि उनाव गावखौ उइथड्र खालामनो हाया जागोन मोनसे प्रग्राम जायोब्ला बेबायदि जुदि प्रग्रामावहाय गावखौ गथायनो लाफानांगोनब्ला फैफिननो हानाय नङा दा बेबायदि दिनैहाय जोंनि मोखाङाव दंफैयो बेनिखायनो वाच एन्ड प्रे सिरि मोननानै आरज खालामफ्लाय होननानै बुंदों मानोना निउ वर्ल्ड अर्डार फैगासिनो दङ बेबायदिखौ सैताना हामजाला बेयो जोब्बाय होननानै बुंनोसै बे एसे उनावहाय बे जोब्बाय नाथाय जों जेसेबां थागोन जों लांजायागौ माने रेपसार जायागौ माने जोङो जुजिगोन जोंहा पावार दङ एक्टियार दङ जेब्ला जों लांजाबाय गिर्जा गैला अब्ला बियो मावसिगोन बे गोसो जानायखौ मावसिगोन बे समाव मा जागोन मैया जों फरायखाबाय आं बेखौ रिपिट खालामनाय नंला समाबो गोबां जाबाय दानिया मोनसे गाहाम खबराव दै जायखि जाया नैबे रेपसारखौ जों मिस खालामनो नाङा we will not and we cannot miss this trip to heaven बे ट्रिपखौ सोरगोआव थांनायनि मोनसे रेपसारनि दिन दोनदों बे दिनखौ जों माब्लाबाबो खोमाना लानो आरो जों बेखौ मिस खालामनो नाङा खालामबायब्ला गिथावथाव जागोन थांनानै थानाया आरो देहानि खस्थ' मोननायजोंहाय गिभ आप खालामनो हागौ जिसुखौहाय हे बाद होदो मा जायो जाथोंसै उदैयाव ओंखाम गैयाब्ला मालायनि मुङा दालुबै होननायखौबो मानिनो गोसो जायाना जायखि जाया मा जायो जाथोंसैहाय मालायनिखौबो नोङो लादेरनो गोसो जायो जानानै होनो गोसो जायो बे समाव मा जागोन आइखां बायखां जाब्ला फोरबोनिफ्राय गोजान जानायानो फैखागोन 7 बोसोरनि सिगां बे जाग्रोगोन 7 बोसोर महाक्लेशनि सिगां बे जाग्रोगोन जों खस्थ' मोनो नाङा आफाया जोंनि थाखाय थामथिम खालामखाबाय